हेलो लोगोफोर, दिनै जों मोनसे गोदान बाथ्रा सावरायनो नागिरदों। बेनो जादों मेट्रिक आनजाद लिरग्रा आरो हायार सेकेन्डारि आनजाद लिरग्रा फरायसा बिथांमोननि सोमोन्दै सावरायनो नागिरदों। लोगोफोर, जाय फरायसा बिथांमोना मेट्रिक आनजादखौ पास खालामबाय, हायार सेकेन्डारि आनजादखौ पास खालामबाय, बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। नैबे समा फरायसाफोरनि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट सम, मानोना नैबे समा केरियार चयस खालामनायनि सम। नोंथांमोना मेट्रिक पास खालामदों, नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास खालामदों, नैबे समानो नोंथांमोननि जिउआव दिंग्रायमिनटे जानांगोन जे नोंथांमोना बबे लाइनजों थांगोन, नोंथांमोना जिउआव मा जागोन, मा फरायनानै मा जाहैनो हागोन नोंथांमोना। बेखायनो नैबे समा आं बुंदों जोबोद इम्पर्टेन्ट सम, जोबोद बेसेन गोसा सम, जोबोद साननांगौनि सम। नोंथांमोना साना हौवा जाहाथे स्ट्रिम चयस खालामा, साना हौवा जाहाथे साबजेक्ट चयस खालामा। सोरबा गोरों गोरा मानसि दं रायलायनानै, सोरबा गोरों गोरा मानसिनाव बोसोन लानानैसो जाहाथे नोंथांमोना स्ट्रिमखौ चयस खालामो, साबजेक्टखौ चयस खालामो, जाहाथे नोंथांमोना इयुनाव सासे जाफुंसार सुबुं जाहैनो हायो। बेखौ खावलायबाय। आरो आंनिफ्रायबो बबे लामाजों थाङोब्ला जिउआव मा जाहैनो हायो, बबे साबजेक्टखौ लायोब्ला जिउआव मा जाहैनो हायो, दा बेफोरनि सुंद' केरियार गाइडेन्सखौबो नोंथांमोना होनो नाजागोन आंनि नेक्स्ट भिडिअ। बेखायनो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो खाथिनि बेल आइकनखौ थुनानै जाहाथे आंनि भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनो। लोगोफोर, दायो बाथ्राया जादों मेट्रिक आनजादनि फिथाइखौ होबाय आरो हायार सेकेन्डारि आनजादनि फिथाइखौबो होबाय। माखासे फरायसाफोरा जायफोर फार्स्ट डिभिजन मोनथावना स्टुडेन्ट, बिथांमोनाबो फार्स्ट डिभिजन मोनदोंमोनब्लाबो नाथाय बिथांमोना गोजोननाय गैया। नाथाय जायफोर ओरैबायदि फरायसाफोर दङ जायफोर एग्जाम लिरोब्ला बिथांमोना फेल जागौमोन, बिथांमोनखौबो जेनेबा सेकेन्ड डिभिजन पास खालामनो हानाय जादों, फार्स्ट डिभिजन पास खालामनो हानाय जादों, थार्ड डिभिजनाव पास खालामनो हानाय जादों। बिथांमोन बादि फरायसाफोरखौ आं खावलायनो नागिरदों जे नोंथाङा मेट्रिक पास खालामनायनि उनाव नोंथाङा मा जाहैनो सानदों बेखौ नोंथांमोना नोजोर होग्रो। दा नैबे समाव गोबां फरायसाफोरा आन्दायो, गोबां फरायसाफोरा बारजों बिरफालाङो, गोबां फरायसाफोरा लोगोफोरनि थिननाय बायदियै, लोगोफोरनि बुंनाय बायदियै खारफालांनो नागिरो। बेफोरबायदि खालामोब्ला फरायसाफोरा इयुनाव जोबोद आन्दायहैनो हागौ। दा नोंथांमोना सोरबाफोर सेकेन्ड डिभिजन मोनदों, सोरबाफोर फार्स्ट डिभिजन मोनदों, सोरबाफोर थार्ड डिभिजन मोनदों, नोंथांमोना साननानै नाय जे नोंथाङा जुदि साइन्स स्ट्रिम लानो लुबैदोंब्ला, नोंथाङा जुदि कमार्स स्ट्रिम लानो लुबैदोंब्ला, माखासे फरायसाफोर बेबायदि दङ। नोंथाङा साननानै नाय जे साइन्स स्ट्रिम लानायनि सिगां नोंथाङा कनफिडेन्स दङना गैया, कमार्स स्ट्रिम लानायनि सिगां नोंथाङा कनफिडेन्स दङना गैया, मेट्रिकआव नोंथांमोना एग्जाम जुदि लिरोमोनब्ला नोंथाङा पास जागोन ना जायामोन। बेफोर बाथ्राखौ नोजोर होनांगौ। नैबे समाव गोबां फरायसाफोरा आं नुनो मोनदों आंनि लाइफआव, आंनि एक्सपिरियेन्स लाइफआव आं गोबां फरायसाफोर लोगो मोनदों। जेब्ला आं मेट्रिक पास जाजेनो अब्ला माखासे फरायसाफोरा ओरैबायदि रंजाखांबाय, सोरबाफोर थार्ड डिभिजन मोनदों, सोरबाफोर सेकेन्ड डिभिजन मोनदों। बिथांमोन बायदि फरायसाफ्राबो साइन्स स्ट्रिम लानो नागिरो, कमार्स स्ट्रिम लानो नागिरो। बिथांमोननि लुबैनाया नैबेनो जे बिथांमोना मोनसे गिदिर सहराव थानानै फरायनो मोननांगौ, गिदिर कलेजाव हाबनानै थानो मोननांगौ, लुबैनाया बेनोल'। नाथाय बिथांमोननि लुबैनाया नैबे नङा जे मोजां मोनसे कलेजाव साइन्स स्ट्रिम लानानै आं मोजां मार्क्स लानानै मोजां डिग्रि लाहैगोन, बेबायदि लुबैनाय बांसिन फरायसाफोरनाव हयथ' गैया। आं बेफोरबायदि माखासे फरायसा लोगो मोनदों। बिथांमोननि लुबैनाया नैबेनो गिदिर सहराव थानो मोननांगौ, गिदिर कलेजाव एडमिसन लानानै थानो मोननांगौ, रंजानो मोननांगौ, बेनोल'। बेफोरबायदिनो लाइफ जाया। दा बेफोरबायदिनो आंबो मोनसे भबिष्यत जानो हाया। ओंखायनो फरायसाफोरखौ आं खावलायदों आरो बिमा बिफामोनखौबो आं खावलायदों। दिनै मेट्रिक एग्जामनि रिजाल्ट होदों, नाथाय एग्जामखौ लिरनो मोनाखै। आरो बेखायनो बे गथ'आ बेसेबांसिम गोरों बा बेसेबांसिम रोंखा राखा, बेखौ नायनांगौनि गोनांथि दं। आरो जुदि एग्जाम लिरनायमोनब्ला सोरबा सासे गथ'आ हयथ' थार्ड डिभिजन मोनगोन, सोरबा सासे गथ'आ हयथ' ग्रेस लानानै थार्ड डिभिजन मोनगोन, सोरबा सासे गथ'आ हयथ' सेकेन्ड डिभिजन मोनगोन। बिथांमोन स्टुडेन्टआ जुदि दिनै साइन्स स्ट्रिम लानो नागिरोब्ला, कमार्स स्ट्रिम लानो नागिरोब्ला नोंथांमोननि आं स्पेसियेलि गार्जेन बिथांमोनखौ बुंदों, नोंथांमोननि गथ' गथायखौ नोंथांमोना नोजोर होनांगौनि गोनांथि दङ। माखासे स्टुडेन्टफोरखौ नुदों जायफोर
आं अबजार्भ खालामगासिनो दङ जायफोर माने मेट्रिक पास खालामनो हाथावना स्टुडेन्ट नङामोन दा बिथांमोनाबो दिनै फोरोंगिरि बिथांमोननि अननायाव सेकेन्ड डिभिजन मोनदों सोरबा थार्ड डिभिजन मोनदों स' बिथांमोन स्टुडेन्टफोराबो दिनै साइन्स स्ट्रिम लानो नाजागासिनो दङ सोरबा कमार्स स्ट्रिम लानो नाजागासिनो दङ थ' बेखायनो बबेबा मोनसे स्ट्रिम चुज खालामनायनि सिगां नोंहा कनफिडेन्स दङना गैया बेखौ नोंथाङा नायग्रो आरो बे स्ट्रिमखौ लानानै नोंथाङा भबिष्यतआव इयुनाव मा जाहैनो नागिरदों बेखौबो नोंथांमोना नोजोर होनांगोन जानला मानला ओरैनो स्ट्रिम चुज खालामब्लानोल' जाया मुंदांखा जानो थाखाय दान्दिसेनि थाखाय मुंदांखा जानो थाखाय नोंथाङा साइन्स स्ट्रिम लाब्लानोल' जाया कमार्स स्ट्रिम लाब्लानो जाया नोंथाङा बे साइन्स स्ट्रिम लानानै कमार्स स्ट्रिम लानानै हायार सेकेन्डारियाव जेब्ला नोंथाङा एग्जाम लिरगोन अब्ला बे एग्जामाव पास खालामनो हागोन ना हाया बे खोथाखौ नोंथांमोना साननांगोन आरो जुदि नोंथांमोना हायार सेकेन्डारि एग्जामाव पास खालामनो हायाब्ला नोंथांमोननि भबिष्यतआ मा जागोन नोंथांमोननि सिमाङा मा जागोन बेखौबो सानना नायदों मानोना नैबे बिराद गिदिर मोनसे इम्परटेन्ट सम फरायसाफोरनि थाखाय बेखायनो आं बुंदों जानला मानला स्ट्रिम चुज खालामनो नाङा माखासे स्टुडेन्टफोर ओरैबायदि दङ जायफोर स्टुडेन्टआ आं दहाय बुंनाया जायफोर माने गोदोर सहरावल' थानो लुबैयो गोदोर कलेजावल' माने हाबनोल' लुबैयो नाथाय जेबो इयुन थांखि गैया नैफोरबायदि फरायसाफ्रानो मालाबा साइन्स स्ट्रिम लानानै मालाबा कमार्स स्ट्रिम लानानै जायफोरा कनफिडेन्स गैया बिथांमोनाबो बेबायदि साइन्स स्ट्रिम कमार्स स्ट्रिम लानानै आन्दायनानै थानो गोनां जानाय माखासे फरायसाफोर दङ ओंखायनो आं खावलायगोन नोंथाङा जुदि साइन्स स्ट्रिमाव कनफिडेन्स गैयाब्ला नोंथाङा जुदि कमार्स स्ट्रिमाव कनफिडेन्स गैयाब्ला आं नोंथांखौ खावलायगोन नोंथाङा आर्ट्स स्ट्रिमाव लानानै मोजां मोनसे पार्सेन्टेज लानानै नोंथाङा डिग्रिखौ कमप्लिट खालामनो नाजादो आरो बेनि उनाव नोंथाङा मोजां मोनसे इउनिभार्सिटियाव जाहाथे मासि आवग्रिनो हायो बेनि थाखायसो नोंथाङा नोजोर होनांगौ जुदि नोंथाङा साइन्स स्ट्रिमाव फरायनो हाथावना स्टुडेन्टआनो नङाब्ला कमार्स स्ट्रिमाव फरायनो हाथावना स्टुडेन्टआनो नङाब्ला नोंथांमोना बे स्ट्रिमाव ओरैनो हाबना थानानै मा मुलाम्फा जागोन नोंथांमोननि भबिष्यत दङ नोंथांमोननि समा जोबोद बेसेन गोसा सम आरो नोंथांमोननि दानि समा दानि दिना ओरैबायदि क्रिटिकेल नोंथांमोननि लामाखौ माबायदि लांगोन नोंथांमोननि जिउ लामाखौ नोंथांमोना बबे मोनसे लामाजों लांगोन स' ओंखायनो जुदि नोंथाङा दिनै रं डिसिसन लायोब्ला नोंथांनि लाइफआ बरबाद जालांगोन थ' ओंखायनो बिराद सानहयै केरियार चुज खालामनांगौनि सम सफैदों नैबे मेट्रिक आनजाद नैबे हायार सेकेन्डारिनि आनजाद बेफोरनि फिथाइखौ लानानै नोंथांमोना जोबोद रंजानो नाङा जोबोद माने गोग्गानो नाङा नोंथांमोननि माने थार मोनसे आनजादा फैगासिनो दङ आरो बेनो जादों हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जाम स' बेयाव नोंथांमोना मोजां रिजाल्ट खालामनो हाब्लासो नोंथांमोना मोजां कलेजाव एडमिसन लानो हागोन आरो बेयावसो नोंथांमोना गोग्गानाय दङ हायार सेकेन्डारिनि फाइनाल स्टुडेन्ट बिथांमोनखौबो आं खावलायनो नागिरदों जे नोंथांमोना दिनै OHS फाइनाल पास खालामबाय रिजाल्टआ आउट जाबाय दिनै नोंथांमोना गाबोननिफ्राय नोंथांमोना डिग्रिनि स्टुडेन्ट जाहैनोसै डिग्रियाव एडमिसन लाहैनोसै आरो बेबो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे इम्परटेन्ट बाथ्रा जानानै फैदों मानोना नोंथांमोना डिग्रियाव एडमिसन लानायनि सिगां नोंथांमोना साननांगोन जे नोंथांमोना बबे साबजेक्टआव मेजर लागोन बबे साबजेक्टआव मेजर लायोब्ला नोंथांमोना मोजां मोनसे पार्सेन्टेज लानो हागोन बा मोजां मोनसे इउनिभार्सिटियाव मासि आवग्रिनो हागोन आरो नोंथांमोननि माने थांखिया मा बेखौ सिगाङाव दोननानैसो नोंथांमोना साबजेक्ट चुज खालामनांगौ साबजेक्ट चुज खालामनानै नोंथांमोना मेजर लानांगोन दा बेखायनो माखासे स्टुडेन्टफोरा बेयावबो आन्दायो स' सोरबा डिमान्डखौ नायनानै मेजर लानो नागिरो आरो ओरैबायदि फरायसाफोर दङ जायहा कनफिडेन्स गैयाब्लाबो लोगोफोरजों जमा थानानै बबेबा साबजेक्टआव मेजर लाहैनो नागिरो आरो खायसे ओरैबायदि फरायसाफोर दङ जायहा नाजानाय गैया नाथाय गोसोजोंनो दामि दिन्थिनो लुबैयो स' बेफोरखौ जों प्रेक्टिकेलि नुबोनाय सैथो बाथ्रा स' नैफोरबायदि फरायसाफोराबो माखासे समाव माने फेल जानो गोनां जायो आरो बिथांमोननि सेमिस्टार रिजाल्टआ मोनफ्रोम साबजेक्टआवबो मोनफ्रोम सेमिस्टारावबो बेक फैजोबनो गोनां जायो स' नैफोरबायदि फरायसाफोरा रं डिसिसन लानायाव बिथांमोननि लामाया हयथ' आन्दायलांनो गोनां जानो हागौ बा जायो बेफोरबायदि गोबां फरायसाफोरजों नुनो मोनदों ओंखायनो नोंथांमोना माबा मोनसे साबजेक्ट चुज खालामनायनि सिगां मेजर साबजेक्ट चुज खालामनायनि सिगां नोंथांमोना कनफिडेन्स दङ ना गैया बबेबा साबजेक्टआव मेजर लानो नागिरदोंब्ला बे साबजेक्टआव नोंथाङा पास खालामनो हाथावना नोंथाङा कनफिडेन्स दङ ना गैया आरो नोंथांनि थांखिया मा बे थांखिखौ सिगाङाव दोननानैसो नोंथांमोना
मेजर साबजेक्टखौ चुज खालामनो नांगोन। स' ओंखायनो आं नोंथांमोनखौ दिनै बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय, बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। आं गार्जेन बिथांमोनखौबो हयथ' सोरबाफोर गार्जेन बिथांमोना आंनि भिडिअखौ नायगासिनो दङब्ला आं नोंथांमोनखौबो खुलुमनानै बुंदों जे नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो आंनि बाथ्राखौ एडभाइस होनानै साननो नाङा। आंनि प्रेक्टिकेल लाइफनि मोनसे एक्सपिरियेन्स बियो। स' गार्जेन बिथांमोनाबो नोजोर होनांगौनि बाथ्रा दङ, नोजोर होनांगौनि गोनांथि दङ। मानोना नोंथांमोननि गथ' गथाय बे फरायसानि भबिष्यतआ माबे लामाजों थांगोन, बे फरायसानि भबिष्यतआ साक्सेस जागोन ना जाया, बेखौबो नोंथांमोना नोजोर होनांगौनि गोनांथि दं। मानोना माखासे फरायसाफोरा दामि देखायनो थाखायल' कलेज चुज खालामोब्ला, दामि देखायनो थाखायल' स्ट्रिम चुज खालामोब्ला, एबा लोगोफोरनि बुंनायफोरजोंल', लोगोफोरनि थिननायफोरजोंल' जुदि खारफानो नागिरोब्ला नैफोरबायदि फरायसाफोरा खिन्थु माखासे टाइमाव फेल खालामो, माखासे समाव माने आन्दायनो गोनां जायो आरो बिथांमोननि डिग्रियाबो इनकमप्लिट जानानै थायो। दा बेखायनो आं गार्जेन बिथांमोनखौबो खावलायदों जे नोंथांमोना गावबा गावनि गथ'जों गावबा गावनि फरायसाफोरजों सावरायनानै नोंथांमोना बे गथ'नि कनफिडेन्सखौ नोंथांमोना सुना नायनो हागोन। सुना नायनानै जाहाथे नोंथांमोना गथ'फोरजों सावरायनानै मोजां मोनसे कलेजाव होयो, मोजां मोनसे साबजेक्ट चुज खालामनो होयो, मोजां मोनसे स्ट्रिम चुज खालामनानै होयो। आरो सोरनिबा माने बिमा बिफाफ्रा ओरैबायदि दङ जायफोर माने फरायनायनि सोमोन्दै जेबो मिथिया। स' बिथांमोनखौबो आं खावलायदों जे गामियाव सोरबाफोर माने गोरों गोरा मानसिफोर दङब्ला बिथांमोनजों बै फरायसाखौ, नोंथांमोननि गथ' गथायखौ माने रायज्लायहो। स' बिथांमोनजों सावरायहो, बिथांमोनाव एडभाइस बि। निस्सय नोंथांमोननि गामिनि गोरों गोरा सुबुंफोरा नोंथांमोननि गथ'खौ माने एडभाइस होगोन, आंहा बेखौ फोथायनाय दङ। मानोना दिनैनि समाव रावबो गावबा गावनि गामिनि गथ' गथायफोरखौ गाज्रि लामाजों थांनायखौ रावबो लुबैया, रावबो गोरों गोरा मानसिया लुबैया। साफ्रोमबो माने गथ' गथायखौनो रोंखा राखा जाजानो बयबो लुबैयो। स' बेखिनिखौनो बुंबाय। जुदि बाथ्राफोरखौ नोंथांमोना गाज्रि मोनदोंब्ला अननानै आंखौ निमाहा हो। आरो माबाफोर बाथ्रा जुदि नोंथांमोना मिथिनो आद्रा थाबावब्ला हयथ' नोंथांमोना आंखौ कमेन्टआव लिरजागोन। आरो दिनै आं माने केरियार गाइडेन्सनि सोमोन्दै बारा बाथ्रा बुंलिया। आंनि नेक्स्ट भिडिअ'आव केरियार गाइडेन्सनि सोमोन्दै, बबे साबजेक्टखौ फरायब्ला मा जाहैनो हायो, बबे स्ट्रिमाव फरायब्ला मा जाहैनो हायो, बेनि गासैबो माने लामाखौ आं सुंद'यैबाबो होनो नाजागोन। आंनि नेक्स्ट भिडिअ'खौ नोंथांमोना नेना थादो। खुलुमबाय।